Udah kau udah bye. Ayo sih kau cadang punun nak kan? Nada, misti. Tanggal macam. Oh kan nanti macam. So hello guys, welcome back to my channel and my new video. So guys, đây जों थांनो ओंखारदों हाबायाव आरोना दा हाबानि सिजन नालाय ओमफ्राय दायो जों हाबायाव थांनो ओंखारलायबाय फेमिलि गोजा ओमफ्राय गारिया थोयो आरो आंथ' थोआ बायदिसो मोनबाय माने गासैबो थांनो लुबैयो नालाय ओमफ्राय मा होनोमोनलाय ओरैहाय नोंसोर नायलांबाय थादो आरोना खिन्थु बर'नि नङा आरो हाबाया बाङालि ना मा होनोमोनलाय बाङालि ओमफ्राय दायो माने बेलेग जायगायाव आरो बेलेग माबा ट्रेडिसन मा होननांगौ बिदिखौहाय आङो भिडिअ बारा खालामनो मिथिला दायो नायलांबाय थादोल' आरोना नोंसोरो जेसेबां हायो आङो खिन्थानोसै जास्ट मेम'रिनि थाखाय आरोना ओमफ्राय बिसोरथ' आंनि लेंगुवेजखौ बुजिया आंबो बिसोरनिखौ बुजिखाया आंथ' बुजिखाया ओमफ्राय बास नायलांबाय थादो आरोना नोंसोरो ओमफ्राय दायो जों गासिबो थांनो ओंखारबाय ओमफ्राय नै मोनायावहाय आयौ मोनाबाय आसुगुर जालाय माने रेडि एकदम देलाय होनानै ओरैनो थायो नालाय आंखौ देलाय होबाय ओमफ्राय ओरैनो नेगासिनो दं बायो आं ओंखायनो मबाइलानो गाज्रि जाबाथाय क्लियार मोननो नागिरा ओंखारबाय दायो देलाय मांग्रिफ्रा नै गासिबो गावदों देलाय मांग्रिया ओइ खानायखौनो खानबावाखै बेहाथ' नै थैयो खानाया गिसियो गारियाव सिगाङाव साबेसे उdah kau udah bye. Ayo सिगाङावनो cadang ड्राइभार सासे दंबावो नामा आरोबाव नै दंबावो आरो आं दंबावो थैगोनलै जायगायानो गारिफ्रा फिसा फिसा लायो मोनफैबाय बिहिरानो बिहिर आयौ आयौ खानाया बेना गारिखौनो दोननो जायगा मोनासै हनै Sama dia. Mundur terus udah nasional. Indonesia. Oi, dah sajen kadang nama. Bisa akhirnya sandang itu nah. Beriya jalan tadi dia. Cubin garku malah kan mulai nanti tanda. Kan dua sana sana. Ayo. Bola beda. Jangan dah. Nang baju lah baca. Au. Lele. Câu đăng, câu đăng.
मोखांजों मोखां नारलेले जालायनाय लाथारखौ थं गुदुं थं जालायनाय आं हाथारलासो जाबाय Đâu đang đâu जोंखौ माने थुक थुक Sao vậy? fैनो गाबग्राफ्रा Berat? Ayam. Berat? Jalan kemana? जानायल' मानसिफ्रा आयौ सेसलै ओंखाम जानो फैबाय नै Con trạc nó lại cái gì? नायगोमागासिनो दङ ओरैनो Bút थांसै थांनो हरबाय जोंहा मोसागासिनो मालाय गाननानै जोब्बाय जों बरिया नै जावैसो थाथ' दे जावैसो दे बाय बाय मोसागासिनो मालाय गाइस दायो न' मोनफैबाय आरोना ओमफ्राय मा बुंनो आरो बे बहुत बेलेग बेलेग माने फार्स्ट टाइम बेनो आंनि एक्सपिरियेन्स माने बेलेग ट्रेडिसनावहाय हाबा जाहैनाया आरोना ओमफ्रायो बहुत बेलेग बेलेग आरोना हाबायाव माने बिसिना ओंखामजों मिस्टि होनाय दिनै फार्स्ट टाइम माने खोनादोंमोन आरो बाट दिनै फार्स्ट टाइम ओमफ्राय आंथ' जाखाया नालाय ओमफ्रायो माने सब ओंख्रिनि संनाय स्टाइल गासिबो बेलेग आरोना ओमफ्राय बहुत गोथावानो माने थेवब्लाबो माने गोदान माबानाय नालाय ओमफ्राय बिदिनो टेस्टआ एसे बेलेग जायो आरोना ओमफ्राय बाखि बहुत मोजाङानो ओमफ्रायो नुखाबाय नोंसोरो डेक'रेसनफोरखौथ' बहुत मोजाङानो ओमफ्रायो दिनै फार्स्ट टाइम बिदि हाबा गिदिर आरोना हाबा गिदिर मोनजाफेराखैमोन फार्स्ट टाइम ओमफ्राय दायोहाय बहुत गोजोननाय मोनबाय आरोना माने बहुत काइन्ड मा होनो आङो बहुत सुइट गोजा आरोना गासिबो बांसिन बर'फोराबो फैखादों आरो हाबायावहाय खाथि खाला बर'फोरबो दंखायोगोन ओमफ्राय दायोहाय नोंसोरो माबायदि नुखो हिन्जाव गोदानखौ माने बिजामादै जायो आरोना बिजामादै ओमफ्राय बिहामजो
बिहामजो जायो ना जायो माबायदि नुखो नोंसोरो कमेन्ट खालामनानै खिथाहरबानो जाबाय ना हिन्जाव गोदानखौ स' भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय थेंक इउ स' माच गाइस नेक्स्ट भिडिअ सानजोंसिम बाय बाय